गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। खुंगा 62थि बोसोरसालिया जथुम्मानि नैथि थान्दै मेलनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफादखौ बाहागो लानाय थान्दैफोरनि गेजेराव आबुङै दाफुंनाय जाबाय। बर' हारिनि बिफा गाहाय आफाद बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोर जथुम्मानि गेजेरजों गोदानै बर' थुनलाइ आफादाव आफादगिरि आरो गायनेटारखौ सायख'नाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रानि कालेश्वरी पार्कआव खुंजानाय खुंगा 62थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव सायख'नाय जायो। बर' थुनलाइ आफादनि गोदानै सायख'जानाय आफादगिरि महरै डक्टर सुरत नार्जारी आरो गायनेटार महरै नीलकान्त गयारीखौ सायख'नाय जाबाय। जोबोद दुखुनि खौरां, आसामनि सासे आर्मि जवाना दिल्लीयाव गोमादों। तिनसुकिया जिल्लानि पिल्लौबादनि थागिबि बिथौबान मेच मुंनि सासे आर्मि जवाना दिल्लीयाव गोमानानै दङ। खौरां मोननाय बायदिब्ला बिथौबान मेचआ जम्मु काश्मीराव पस्टिं जानायखाय थांगासिनो दंमोन। बेबायदिनो डिब्रुगड़ उरां गाथोननिफ्राय दिल्ली फारसे रवाना होनायाव बिथौबान मेचआ बिमा आरो गावनि बिसिजों भिडिअ कल रायज्लायदोंमोन। नाथाय दिल्ली सहैना जम्मु काश्मीर फारसे रवाना होनायनिफ्रायनो बिथौबान मेचनि जेबो जगाजग आरो खौरां मोननाय जायाखै। नखरनि सुबुंफ्रा मिथिनाय बायदिब्ला थांनाय 22 फेब्रुवारिनिफ्रायनो बिथौबान मेचआ जेबो खौरां गैया। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लाफैनानै गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिटिआरआव फोरोंगिरि साख्रि थिसनथाइ होनाया बिटिआर सरकारनि आखायाव आरो बिटिआर सरकारा टेट खुंनो गोसोब्लानो आसाम सरकारखौ खावलायनो हागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। लोगोसे गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बुंबावोदि बिटिआर सरकारा ग्रेड 3 ग्रेड 4 नि साख्रिखौबो थिसननो हागोन होननानै। बेराफारसेथिं गिबि मन्त्रि बिथाङा बेबायदि बुंदोंब्लाबो दासिम बिटिआर सरकारखौ बिनि सायाव खामानि मावनायखौ नुनो मोनाखै। उदालगुरियाव दाय गैयै डिम्बेश्वर मोसाहारिखौ गावथारनायनि सायाव आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि सोंथियाव माखासे बाथ्राखौ बुंदों। गिबि मन्त्रि बिथाङा बुंदों गावथारजानाय सुबुङा दायनिगिरि, बेनि हेंथायै गासै आसामावनो केस दंमोन होनना बुंथियो। बेनिखायनो बेयो फेक एनकाउन्टार नङा होनना बुंदों। थारैनो गुबै दायनिगिरि किनारामनि सोलाय डिम्बेश्वरखौ गावथारनाया बोरै दायनिगिरिखौ एनकाउन्टार खालामनाय जाखो रायजो राजाफोरनि गोसोआव गेदेर सोंलु सिखांदों। बेराफारसे डाकात केनाराम बसुमतारी नखरा गोथै सोलेरखौ गावसिनि केनारामनि होनना दाबि खालामदों आरो थैनायखौ केनाराम नखरा मोजां जादों होनना बुंदों। दायनिगिरि थैनायाव नखरा जेबो खहा गैया, लाबसो दं होनना बुंदों। फारसेथिं डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसिया दुखुजों आगोर मोनै जादों। थारैनो गोथै सोलेरा सोरनि बे समाव मोनसे रहस्य जानानै थादों।